बहा बिचारेखौथ' गैयै बुस्थुखौ लाबोनानै मानसिखौ लफायबाय थादों 8-10 हाजार मानसिया साख्रि मोनगोन मा साख्रि मोनगोन बेखौ क्लियार खालामनांगौ बेलाय जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन माथो सिमान जाखाबाय थादों दा हाग्रामाखौ नायगासिनो हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोनबा सेम गोरोन्थिखौ मानो मावनो थांगासिनो जोंथ' बे 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै जेब्लानो पर्बत जरानि बे एपिडिसिएलनि जा पावार थार्मेल प्रजेक्ट आदानि होनो गोनां बिनि बेरेखा खालामो अब्लानो हाग्रामा महिलारि बिथाङा बहाबा चिराङाव बेसेबां बिगा हा होनाय बहाबा कुमारिकाटा बाक्सा डिस्ट्रिक्ट दानि तामुलपुर बेसेबां बिगा हा होनाय बे बाथ्राखौ लाबोयो मा जादों ओरैबायदि जादों माने हाग्रामाया सिखाव खालामदोंमोन जों डाकात खालामगोन बिदि नामा बाथ्राया आङो बुंबाथाय दा बिथांमोना सानगोन हाग्रामानि मानसि होननानै नाथाय हाग्रामाया सोर होननानै आं सोङो दाबो आं दिनैबो सोंगोन गाबोनबो सोंगोन आरोखि सोंबाय थागोन आं हाग्रामाया सोर होननानै आं जि एसे स्टाडि खालामबाय बे जे हा होनाया चिरांनियानो जा बाबा रामदेबनो होनाया बेखौ सरकारा गोसोबाथाय लाफिननो हायो आं मिथिनायाव बिराद गिदिर जि माबा नङा आरोखि एसेनो प्रब्लेम जागोन नाथाय सरकारा लाफिननो हायो गोसो खालामबाथाय मानो लाफिनाखै एथ'ग्राब जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन मानो लाफिनाखै प्रमद बर'आ एथ' स्ट्रं सासे गोरों मानसिजों बुंफबनाय बिथांनि सरकार बिथाङानो अत्याचार गोरों मानसिखा सासे इन्टारनेसनेल माइन्डेड इन्टारनेसनेल लेभेलनि लिडार बिथाङा मानो लाफिनाखै बिथाङा बे हाखौ माबा मोनसे माबा खालामनानै बेखौ खालामनो गारनानै मानो एगेन बिथाङा 3600 बिगा ना माबा हाखौ पर्बत जरायाव जाय 6 सिडिउलनि बाथ्रा जों रायलायगासिनो जेराव जों राइट्सनि खोथा बुंगासिनो दङ बे हाखौ माने हरनो नागिरदों मिस रुल बे मिस रुलखौ अपोज खालामना बिथांमोना फैदों लिलि हटेलनि पलिटिक्सनिफ्राय सेलाफोराबो बुङो गुरुआनो बिदियाव सेलाफोरा बिदि बुंखागोन ना मा इलेक्ट्रिसिटि मेनलि मस्ट प्रबेबलि बिनि मा आधा दामाव होगोन नामा बड'लेण्डनि रायजोफोरनो 50% डिसकाउन्ट होगोन नामा टटेल बड'लेण्डनो आरो बे पर्बत जरानि मानसिफोरनो रायजोफोरनो फ्रियाव होगोन नामा बेफोरखौ क्लियार खालामनानै होथों ना आरो माबा 8-10 हाजार मानसि इमप्लयमेन्ट माने हाजिरा मावनाय स्टाइलनि खोथा बुंगासिनो दङ फाइनेल खालामबानो जायोना फाइनेल खालामनानै बुं गाबोन नोंथांमोननि सापर्टआव बुंगोन जोङो खालामनो गारा खालि हाग्रामाया ओरै खालामदों बेखौ बोना लाबोना बुङो सोरबा देरहासारा बहाबा बेसेबांबा बिगा माबा साहा बागान दङ मानोथ' हमाखै नोंथांमोना माबा मोनसे बुंबा हाग्रामानि ओरै 17 बोसोर मोनफ्रोमबो बुस्थु हाग्रामानि 17 बोसोर रिजायना नायोबाथ' जों दाबो रिजायाखै जेला रिजायो नोंथांमोनाथ' हाग्रामानि 5% जानो हाथ'नाय नङा बे 5 इयाराव एक्स MLA नो बनेन्द्र मुसाहारि बिथाङा सोरबा BJP नि माबा माबि बायदि मैया बाथ्रा बुंखागोन माथो गिदिर बाथ्रा BJP नि मानसि BJP नि प्रजेक्ट बुंखागोन बायदि मैया खोथा बुंगोन माबोरै मानसिखौ लफायनांगौ टारगेटआ माबायदि एनिहाव मानसिखौ कनभिन्स खालामनांगौ बेखौ जुदि कनभिन्स खालामनो हाया गाबोनो हायार अथ'रिटिजों गाबोननिफ्राय नेवसि जागोन सैथोआथ' मख्रां बर' आङो गोबाव सम रिप्लाइ होगोन ना होआ सानदोंमोन माने जायफोर मानसिया मुला आरो गाजरनि जेबो डिफारेन्स मिन्थिया जायफोर मानसिया दै होबाथाय गाइखेर जासियो बेफोर मानसिजों मा सावरायनो होननानै आं सिरि दंथ'योमोन थार्मेल पावार प्रजेक्ट ना मा होनोमोनथाय बे पर्बत जरायाव जानो गोनाङा क'क्राझार पर्बत जरा बिनि सोमोन्दै आङो नैबे भिडिअखौ आङो माबादों नोंथांमोनखौ लिंहरनानै आरोखि माने जेला बिनि अपोज जागासिनो दङ दा रायजोफोरा अपोज खालामगासिनो बे मोनसे नर्मेल बाथ्रा जेरावबो जाखायो अपोजा बेखौ गाज्रि मोननाबो लाब गैया दा बाथ्राया मा जादों बर' फिसाफोर जोंना दस्रा बाथ्रा खिन्थु बर'ना मोनसे आलदा मोनसे जारिमिन दङ बर'फोरना मोनसे स्ट्रागोलनि जारिमिन आरो बेसेबांबा मानसि रोजा मानसि थैनानै दिनै जों जा एसे सिनायथि फोथांना लाखिनो हादों जा एसे जौगादों बेखौ जोङो ओरैनो मोनाखै बेखायनो जोंना एसे इमोसन सेन्टिमेन्टआ एसे आलदा जायो दा मा जादों पर्बत जरायाव जा APDCL नि जा पावार थार्मेल प्रजेक्ट ना मा आं माबाबावना दङ आरोखि आदानि ग्रुपनि होनायनि बाथ्रा दा बाथ्राया जों साननैसो सिगां खौरां लाहैदोंमोन बिथांमोनखौ दा बिनि उनाव एसे जोंबो प्रेस मिट होबाय बिदिनो एसे माबा जाबाय आरोखि दावरावथ' नङा गाज्रि दावराव नङा एसे डिसकासन जाबाय थिग दङ दा जों खावलायदोंमोन जाय सरकारा बर' हारिनि थांनाय थैनाय थामोनथाय राव हारि हारिमु मानसिफोरनि जिखिनि जायफोर माने मा होनो बेखौ बेसिक निड राइट्स बेफोरखौ लानानै दिनै सरकार दाफैदों बिथांमोना प्रमद बर' बिथां दैदेननायाव थांनाय 2011-12 ना 13 आं बावबाय बिनिफ्राय सुरु खालामफिननानै बड'लेण्ड मुभमेन्ट दिनै फैदों सामहाव आरो बिथांमोननि स्ट्रागलानो बेनोमोन हाग्रामा महिलाखौ बिथांखौ
अपोज खालामनानै बिथांनि जायफोर मिस रुल होनना बुंदों बिथांमोना बे मिस रुलखौ अपोज खालामनानै बिथांमोना दिनै माबायाव फैदों सरकाराव फैदों आरो बे सरकाराव फैनायनि माबाखौ बयबो मिथिगौ आङो बुंबाथाय दा बिथांमोना सानगोन हाग्रामानि मानसि होननानै नाथाय हाग्रामाया सोर होननानै आं सोङो दाबो आं दिनैबो सोंगोन गाबोनबो सोंगोन आरोखि सोंबाय थागोन आं हाग्रामाया सोर होननानै दा बाथ्राया मा जादों मिस रुल बे मिस रुलखौ अपोज खालामना बिथांमोना फैदों लिलि हटेलनि पलिटिक्सनिफ्राय सा 11 जन नामा देरहानानै जेराव फ्रि फल एलायन्स गैयामोन बिजेपिजों बिनि उनावबो मा खालामनानै बिथांमोना सरकार दादों जों बेफोरखौ दा सावरायथ'ला उनाव नांगौबा सावरायगोन जोङो वाट दा फैदों माबायावहाय मेन पइन्टआव जुदि नायबाय थादों आरोखि सेलाफ्राबो बुङो गुरुआनो बिदियाव सेलाफ्रा बिदि बुंखागोन ना जेब्लानो पर्बत जरानि बे एपिडिसिएलनि जा पावार टार्मिनेल प्रजेक्ट आदानि होनो गोनां बिनि बेरेखा खालामो अब्लानो हाग्रामा महिलारि बिथाङा बहाबा चिराङाव बेसेबां बिगा हा होनाय बहाबा कुमारिकाटा बाक्सा डिस्ट्रिक्ट दानि तामुलपुर बेसेबां बिगा हा होनाय बे बाथ्राखौ लाबोयो दा बाथ्राया मा जादों ओरैबायदि जादों माने हाग्रामाया सिखाव खालामदोंमोन जों डाकात खालामगोन बिदि नङा बाथ्राया मा बाथ्रा बेलाय जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन माथो सिमान जाखाबाय थादों दा हाग्रामाखौ नायगासिनो हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोनबा सेम गोरोन्थिखौ मानो मावनो थांगासिनो जोंथ' बेखौसो कुइसन खालामदों मानो सेम गोरोन्थिखौ मावनो थांगासिनो आरो आं जि एसे स्टाडि खालामबाय बे जे हा होनाया चिरांनियानो जा बाबा रामदेबनो होनाया बेखौ सरकारा गोसोबाथाय लाफिननो हायो आं मिथिनायाव बिराद गिदिर जि माबा नङा आरोखि एसे एनै प्रब्लेम जागोन नाथाय सरकारा लाफिननो हायो गोसो खालामबाथाय मानो लाफिनाखै एथ'ग्राब जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन मानो लाफिनाखै प्रमद बर'आ एथ' स्ट्रं सासे गोरों मानसिजों बुंफुंनाय बिथांनि सरकार बिथाङानो अत्यासार गोरों मानसिखा सासे इन्टारनेसनेल माइन्डेड इन्टारनेसनेल लेभेलनि लिडार बिथाङा मानो लाफिनाखै बिथाङा बे हाखौ माबा मोनसे माबा खालामनानै बेखौ खालामनो गारनानै मानो एगेन बिथाङा 3600 बिघा माबा हाखौ पर्बत जरायाव जाय 6 सिडिउलनि बाथ्रा जों रायलायगासिनो जेराव जों राइट्सनि खोथा बुंगासिनो दङ बे हाखौ मानो हरनो नागिरदों आरो मा जाहोन होगासिनो दङ मा रायजोआ मुलाम्फा जागोन बेखौथ' बुंनो हाया मानो बे बाथ्राखौ गाबोन क्लियार खालामनो हाया क्लियार खालामनानै होथों बिथां इन्टारनेसनेल माइन्डेड माने हाइलि इडुकेटेड अभार इडुकेटेड बिथां प्रमद बर' साहेबनि सरकारा बेखौ क्लियार खालामनानै होथों जे एपिडिसिएलनो जा पावार टार्मिनेल प्रजेक्टनि जा आदानि बिथांनि जा प्रजेक्ट लानो नागिरदों बेखौ खालामबा बे सोरगिदिंनि रायजोआ मा मुलाम्फा जागोन एज आ होल बड'लेण्डआव मा मुलाम्फा जागोन ना बड'लेण्डआव माने जिखिनि जेसेबां माबा जागोन आरो बेहाय पावार मा इलेक्ट्रिसिटि मेनलि मस्ट प्रबेबलि बिनि मा आधा दामाव होगोन नामा बड'लेण्डनि रायजोफोरनो 50% डिसकाउन्ट होगोन नामा टटेल बड'लेण्डनो आरो बे पर्बत जरानि मानसिफोरनो रायजोफोरनो फ्रियाव होगोन नामा बेफोरखौ क्लियार खालामनानै होथों ना आरो माबा 8-10 हाजार मानसि इमप्लयमेन्ट माने हाजिरा मावनाय स्टाइलनि खोथा बुंगासिनो दङ फाइनेल खालामबानो जायोना फाइनेल खालामनानै बुं गाबोन नोंथांमोननि सापर्टआव बुंगोन जोङो मा मुलाम्फा जागोन बेखौ नोंथांमोना क्लियारलि नोंथांमोननि माबायावहाय माबा खालाम डिक्लेयार खालाम बेखौ मा मुलाम्फा जागोन आरामाव लिर बुजाय मानसिखौ जोंखौबो बुजाय जों एगेन बुजायगोन पर्बत जरानि मानसिखौ जे नोंथांमोना बेखिनि बेनिफिटआ जागोन नोंथांमोना मानो बेखौ खालामनो हायाखै बेखौ खालामनो गारना खालि हाग्रामाया ओरै खालामदों बेखौ बोना लाबोना बुङो सोरबा देरहासारा बहाबा बेसेबांबा बिगा माबा साहा बागान दङ मानोथ' हमाखै थांनाय 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै नोंथांमोना बुंगासिनो दङमोन जाय माने मा होनो बेखौ माने प्रफेसार मोनसे समनि बिग्रायारिनो एनडिबिनि बिथां फेरेंगा बिथाङा बुंगासिनोमोन देरहासार बसुमतारी बिथांनि साहा बागानखौ मा खालामगोन बेखौ इभिक्सन खालामगोन होननानै नेगासिनो दङमोन जोङो अबाव दङ माला इभिक्ट खालामगोन होननानै खालामासै दिनैसिम मानो खालामासै खालामब्रा हाग्रामा बिथांखौबो जेराव दैथायहर देरहासार बसुमतारी बिथांनि हाखौबो जि साहा बागान दङ बेखौबो इभिक्सन खालामनानै नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै रायजोनो मुलाम्फा होदो दा नोंथांमोना माबा मोनसे बुंबा हाग्रामानि ओरै 17 बोसोर मोनफ्रोमबो बुस्थु हाग्रामानि 17 बोसोर रिजायना नायोबाथ' जों दाबो रिजायाखै जेला रिजायो नोंथांमोनाथ' हाग्रामानि 5% जानो हाथ'नाय नङा बे 5 इयाराव बेबो सैथो नोंथांमोना मिथिया ना जों रिजायनांगौबो रिजायगोन जोङो नाथाय रिजायथ'नो नागिराखै मानोना जोङो रावबो हाग्रामा महिलारिनि पार्टिनि मानसि नङा नालाय बेखायनो जों बेखौ रिजायनांगौबा रिजायगोन आरोखि थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन मैया नुलायबाय सोरबा सासे एक्स MLA नो बनेन्द्र मुसाहारि बिथाङा सोरबा बिजेपिनि माबा माबि बायदि मैया बाथ्रा बुंदों बुंखागोन
माथो गिदिर बाथ्रा बिजेपिनि मानसि बिजेपिनि प्रजेक्ट बुंखागोन बायदि मैया खोथा बुंगोन माबोरै मानसिखौ लफायनांगौ टारगेटआ माबायदि एनिहाव मानसि कनभिन्स खालामनांगौ बेखौ जुदि कनभिन्स खालामनो हाया गाबोनो हायार अथरिटिजों गाबोननिफ्राय नेवसिजागोन सैथोआथ' बेनो ना दा दिनै बुंदों बर'नि बायदि मैया आफादनि बाथ्रा हा दिनै बेयाव दावराव खालामनांगोन सोरो एबसु जाय बर' हारिनि सिनस्रि आफाद बर' रायजोआ दिनै खैफोदाव दङ मोनसे इनसिकिउर जानानै दङ एबसुआ बेहाय लिड लानो गारनानै दिनै मोनसे कनफिउजिं रल लागासिनो दङ गेजेराव हाबनानै ओरै खालामगासिनो ट्राइबेल संघ ट्राइबेलनि हा हुनि बाथ्रा दङ दिनै ट्राइबेल संघआ बेहाय एक्टिभ रल लानांगौमोन गैया बर' समाजनि खोथा बुंदों गेजेरावनो खोनादोंमोन जों बर' समाजा मोनसे लिड लादोंमोन मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मोननैसो स्ट्रंलि जों मोजां मोन्दोंमोन दिनै स्रि जानानै थाफैबाय बर' थुनलाइ आफादनि बाथ्रा बुंदों मैया बनेन्द्र मुसाहारि बिथाङानो बायदि मैया पर्बतजरा एरियानि बायदि मैया माहारियारि आफादनि बाथ्रा बुंदों अरे भाई माहारियारि आफादफोरा बे थुनलाइयारि आफादफोरा मा खर' जेबो गैला नामा जुदि नंमारगौ बिथां बुंनाया स' आं आसा खालामो बर'नि जेसेबां गोरों मानसिफोर दङ बर' समाजाव दङ बर' थुनलाइ आफादाव दङ ट्राइबेल संघआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ जाय आफादानोखि जोंनि सिनस्रि आफाद आरो जों दिनैबो नेगासिनो दङ एबसुआ मोनसे एक्टिभ रल लाथों बे बाथ्राखौ अपोज खालामनायाव बे प्रजेक्टखौ अपोज खालामनायाव आरो जुदि मोजांमार बे प्रजेक्टआ मोजांमारबा एबसुआ एक्टिभ रल लाथों बिनि फिथाइफोरखौ रायजोनो स्प्रेड खालामनायाव जोंबो थांगोन हेफाजाब होनो जोंथ' फिसा मानसि थेवबो जोङो आननेसेसारिलि जों इनभाइटेड नङाबाबो जों थांनानै रायजो राजाखौ जोङो बुजायहैगोन जे बे प्रजेक्टआ मोजां होननानै जुदि बे प्रजेक्टआ मोजां दिनै मानो दस्रायाव अपोज जायो कार्बि आंलंनि बाथ्रा बुंदों दिनै कार्बि आंलंआव दिनै बे बुस्थुआ केन्सेल जाबाय होमबा दा बेखायनो आं बुंदों आरोखि मायबा मोनसे बाथ्रा बुंबानो हाग्रामाया बेयाव होदों बाबा रामदेबनो अपोज खालाम हाग्रामाया बेहाय होदों कुमारिकायाव होदों कुमारिकायाव अपोज खालाम नोंथांमोना मानो अपोज खालामा आरो आं दिनै खावलायगोन इउपिपिएलआव थानाय जायफोर मानसिफोर माने एसे खर'खौ इउज खालाम नंगौ पार्टियाव दङ पार्टिनि बाथ्रा लानांगौ नाथाय जायखौ मावबाथाय नोंथाङा गावनि खहा जायो नोंथांनि एरियानि खहा जायो बेखौ एसे सान जेबो मोननाय नङा जेबो मोनखायानोखा लाइफआव माबा नङा माबा मोनसे खामानि मावखानांगोन एटलिस्ट गावनि ओंखाम जानाय बेदर जानाय साहा लोंनाय गस्ला गाननाय फुजा नायनाय ख्रिस्टमास जानाय वाट एभार फेस्टिभेल नोंनि गस्ला बायनाय बेफोरनि खरसाखौ गाव दिहुननो नाजानांगोन जोङो सोरनिबाफ्राय सोरबा लिडारनिफ्राय एक्सपेक्ट खालामबाय थाबाथाय बे जिनिसा जाया आरो आं दिनै जायफोर इउपिपिएलआव सानैसो थिफुलाफोर दङ आरोखि हा बिसोरो हरखाब फैदों इउपिपिएलआव दाख्लै सरकार दानायनि उनाव बिनि सिगाङाव इउपिपिएलजों खुनु सोमोन्दो गैया जोंहा दङमोन पिसिडिआरनि टाइमनिफ्राय जोंहा दङ जोङो खुनु बिपिएफनो भटखौनो होफेराखै जों जाबाय बे स्टाइलनि इउपिपिएल पिसिडिआर एबसु बेकग्राउन्डनि जों मानसि आं बेखायनो खावलायगोन नोंथांमोना दिनै थिफुला खालामबाय थादोंना बे थिफुला खालामनायनि सोलाय नोंथांमोननि पार्टियाव दिनै सानै मानसि दङ बिपिएफनिफ्राय गिदिर मानसि सानै लिडार सासेया जाबाय मानगोनां चन्दन ब्रह्म मोनसे समनि बिग्रायारि बर' हारिनि थाखाय थैथां नाजाग्रा एक्सट्रिमलि कन्ट्रिबिउसन दं बिथाङाबो ओमफ्राय 15 इयार नामा बिथाङा मिनिस्टार जाबाय इन्टारिम काउन्सिलाव बिथाङा डेपुटि चिफमोन बिनि उनाव खाम्फा बरग'यारि एक्सट्रिम कन्ट्रिबिउसन दङ बिएलसिनि प्लेटफर्मनिफ्राय बर' हारिखौ सिबिनायाव खाम्फा बरग'यारि बिथां दङ नोंथांमोना बै सानै सुबुंनाव सों स्पेसियेलि चिराङाव जाहा होदों बेहाय इन्टारनेल मायबा एसे पलिटिक्स दङ ग्रेटार इन्टारेस्ट ट्राइबेलफोरनि थाखाय बेखौ जों खोनानायसो बाथ्रा जोंबो मिन्थिजोबा माब्लाबा जिरायनानै सोंलाय मानो थाखाय होनाय होननानै बाखि मायबा बे थाखागोन मा दङ मिन्थिया आं रावखौ मोजां होननानै बुङा एखे आंथ' बुंगासिनो दङ ना नोंथांमोना हाग्रामा महिलानि एग्जाम्पल लानानै फैबाय थास्लायस्लाय बेखौ बुंनानै बायदि मैया ओरै खालामबाय थास्लायस्लाय दै बिबा गाइखेर होनायनि सोलाय मुलाखौनो गाजर होनायनि सोलाय नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ जेलाव दैथायहरनांगौ होननानै प्रमद बर' बिथांखौ दाबि खालाम देरहासात बसुमतारी बिथांनि साहा बागाननि इभिकसन खालामनांगौ होननानै दाबि खालाम नोंथांमोना बेखौ खालामो अब्लासो जागोन बे नाङा फाङा पावार थार्मेल प्रजेक्टआ मा होनदों बेहाय मा मुलाम्फा जागोन बे पर्बतजरानि रायजोफोरा मा मुलाम्फा जागोन एज आ हल बड'लेण्डआ मा मुलाम्फा जागोन मा साख्रि मोनगोन बबे पस्टआव मा मोनगोन बेफोरखौ क्लियार खालामनांगौ सरकारा आरो बेसेबां मा होनो बेखौ बिसोरनो रायजोफोरनो जि होनांगौ फैसा बिसोरनि खहा जानायनि माबायाव बेखौ खालाम आरो बायदि मैया पार्सनेल लाइफखौ लाबोनानै मायबा नाटक खालामोनो बहाबा फैसा मोनदोंनो मा मोनो मानसिया जाय सरकार थायो बेजोंसो थाङो खिबु जायफ्रा बिराद ग्रिडि जायफ्रा बिराद सेल्फ इन्टारेस्ट थायो जोङो सरकारजों बे टाइमाव दङ मोजाङाव दङ मानो गैया मोजां खामानि माव गाबोन मोजां होननानै बुंगोन नाथाय बे बर'फोरखौ पर्बतजरायाव बे ट्राइबेलनि हाखौ 6 सिडिउलखौ नोंथांमोना 6 सिडिउलनि रुलखौ
माबानानै जोदावनानै नोंथांमोना जि खालामनो नागिरदों बिनि बेरेखा जाबाय थागोन खालामबाय थागोन नांगौबा जेलाव सोयो बहाबा मा खालामो खालामबाय था नाथाय बिनि अफिसा जाबाय थागोन बे रायजोआ जि डिसिसन लायो जों बेहाय थाबाय थागोन आं बेखौनो बुंनानै प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन आङो बिराद नोंथाङाबो गरिब फेमिलिनि मानसि बयबो मिथिगौ बिराद स्ट्रागलजों फैनाय नोंथाङाबो बानलु संख्रि बायनो मोनसे समाव फैसा गैयामोननो जों मिथिगौ जों नोंथांनि फारसे नोंथांनि जि स्ट्रागलमोन नोंथां बुंनाय लेखानो जोङो नोंथां UPPL PCजारनो भट होयोमोन दिनै नोंथाङा सामहाव एक्सिडेन्टेलि चिफ जानो हादों एसे मोजाङै सालाय जायगाखौ आं खावलायगोन नोंथांखौ आरो नै रायजोफोर आं बुंनाया मा बे दालां बे बायबाय आंनि गामि बे थांबाथाय बे नैखौ बारबानो बे जाबाय भुटान इन्ड' भुटान रड बे आरो हरै थांबाथाय UT रड होनो उदालगुरि तामुलपुर रड बेखौ बे दालाङा बायनाया दिनै बोसोरब्रै नामा जानानै थाबाय आं आगोल एसे बुंखांबाय आरो बे दालां बायनायनि उनाव बेसेबांदि कमिउनिकेसनाव प्रब्लेम जानानै दङ मानसिफोरा बेखौ माने वार्डजों फोरमायनो हाया ओमफ्राय नैबेखौ बे दालांखौ जोंनि गामिनि सेंग्राफोर जोंनि लकेलनि सेंग्राफोरा ज' जानानै बेखौ बानायदोंमोन बेसाराफोर माने खामानिबो बिदि गैया बेखौनो खालामनानै एसे एनै फैसा लायोमोन बिसोरो बेखौ बानायदोंमोन दाखालि दै बानायाव बे बायबाय ओमफ्राय दा आं बेखौनो बुंदों प्रमद बर' नोंथां बिथांनिफ्राय 5 किल'मिटारबो नङा बे जायगाया बिथांनि गारिजों साइरेन होनाय गारिजों 5 मिनिटाव सफैगोन बिथाङा बे दालांखौ दिनैसिम मावासै ससे थांबाथाय बिथिं तामुलपुर कलेज दङ स्टुडेन्टफोरनि थाखाय बे ओरैबायदि हेल्पफुल मोनसे लामा आरोखि बिराद समबास बिथिं गिदिंना थांबाथाय more than 30 मिनिटनि मोनसे डिफारेन्स जुदि नों ओरैबो थाङो कुमारिखाता माबायाव स' बे मोनसे रडमोन बे गोलैना दङ आं बेखायनो बुंदों बेबायदि फिसा फिसा जेखौ नोंथांमोना खामानि होननानै साना बेफोरखौ माव बिटिआर एकर्डनि जा दफाफोर दङ बेखौ माव 60 कनस्टिटुन्सि खालामनानै सेप्तेम्बर इलेक्सनखौ बानाय नोंथांमोना 60 कनस्टिटुन्सि खालामनो गोनांमोन नालाय बेखौ खालाम बेफोराव माबा जायफोर प्रजेक्ट लाबोनो गोनां बेफोरखौ खालाम नाथाय बहा बिटिआर एकर्डआव गैयै बुस्थुखौ लाबोनानै मानसिखौ लफायबाय थादों 8-10 हाजार मानसिया साख्रि मोनगोन मा साख्रि मोनगोन बेखौ क्लियार खालामनांगौ आं बेखौनो खावलायबाय